Good morning everyone and welcome back to the another vlog. गासिनिसिमबो नैबे गोसो सिंनि लाथा खानायखौ गोलोम बोथोरनि स्राय बरायनो जाबाय आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ थाबैनो 2 लाख जानो थांगासिनो आंनि चेनेलाहाय 2 लाख जायोबा मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैगोन आं नोंथांमोननि थाखाय खिन्थु आं बुंथ'ला आरो ना जिखुनु स्पेशला मोनसे सिक्रेट होननाय जाहैबाय आरो बे दिनैनि भिडिअ मारै जालाङो आंबो मिथिया नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिबना हो आरो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ओइ चलो थ' लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ दायो आइपिएल गेम जागासिनो दङ आंबो आइपिएल गेमखौ जोबोद मोजां मोनो आइपिएल गेम नायनानै आङो बोरै फैसा आर्निं खालामनो हागोन आं बेखौनो सानगासिनो दं आरो दा बिनि थाखायनो आं इउज खालामगासिनो दङ 1xbet बिनिनो बिटिं वेबसाइट बियो मानोना नोंथांमोना 1xbet इउज खालामनानै फैसाबो खालामनो हागोन आरो आर्निंबो खालामनो हागोन iOS आइफन बायदि बायदि बियो दा जोबोद ट्रास्टेड गेम आरो बेखौ सारा दुनियावनो मिथिजोबो आरो बयबो गेलेयो आरो बे गेमखौ गेलेनानै देरहायोबा नोंथांमोना रियेल मानि आर्निं खालामनो हागोन आरो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ आरो आंनि प्रम' क'डखौ इउज खालामबा नोंथांमोना 26,000 फार्स्ट डिप'जिट मोननो हागोन दख'नासो दागासिनो होनबा आइया बेखौ नागिरलागासिनो लागाव नै माबा लान्थाखिया आदारिया आइखोनबो ज्रावसो गैला फैबायमोन गामसा ना मामोनलाय गामसा ओमफ्राय ओरैनो बेसेबां दामा ओरैनो आंनो बायगोनलै रावबो बायाबा फिसालायानो बायगोन आरो मा बेलाय गांसेयाव 300 लकेल गामसा आरोना रायजोफोर बिहामजोआथ' दानो रोङा बिखुनजोआसो लागायो जोंना बिमायासो लागायो आरोना बिहामजोआ बारा रोङा बै गानायफोरखौ मिलायहोनो हाया ओरै जन्थर मन्थर होदलानानै होदलानाया बेखौनो रोङा फाग्लासो जागोन र' लागाव मैसो बेदर मैसो लायलायबाय नै मालाबानो अबहाय लाया नोंलाय माबायाव सन्दरपारायाव मोनो बेसेबां केजि ओरैनो 500 थाखा केजि जाबाय फाग्लासो जागोनलै मोनबावनोसो नागिरा मोननो नागिरबावा आयौ मोनजागाबायमोनलै फाग्ला स'सो खोख्लैसैमोन आइखोनबो मैसो बेदर होनबाथाय नायलाय माबायदि जायो गोजा जाखायो आइखोनबो माय जागोन मलनो आलुजों होनसैलाय लोंनायाव खम मोजां जागौमोनलै बे बिमाबो आरो मैगंफ्राथ' दा होनसै आइखेन बिलाफोर बायदि मा जानो लावनि लाव बानलुनि बानलु खुमब्रानि खुमब्रा भिन्दिनि भिन्दि सबाय बिमाखे दाला बेन्दोंखे माला जिबौ गोरानखे दाला इखोनबो नै आरो ओरै मैथा बांगाल भिन्दि फाथो सेरना आरो ओरैजाय जोंहा नै लेन'भ' लेन'भ' फाग्ला बिराद अलसियाना ओमफ्राय खुरबा जि मोजां फेन्दा फुरलायना होगोन बे अमाफ्रा गावसोरखौ खुरबा जि मोजां मोनलै एसे खांग्राबावबाय नालाय मा फुल मानखोलायोब्रा मोजां नङा जाखो बेफोरबायदि फुलफ्रालाय जिबौ गोरानफोरसो मानलानानै थाजानो गिलायलाङोलै आंहा ओरैनो फुलजोबखा आजां गाजांनो जिबौ गोरानबो मासे फैखायालै नों थानायाव नङा मेगनानो आइखौनो देन्जारलै देलाय जिरायलाय र' नों दल' थाथ'लाय आयौ मेगना आइखौनो बिराद मानेक बायदि आइसरिया राय बायदि फानजागोनलै नोंनि मेगना बिमाबो मिथिबाय एख'नानै जासिहरनोसै नामा एकरलसोनि दुब्लिकेटसोनि नोंनाव आयौ एकरल होनबाथाय थैजासिम आइखौ थैनानै गोजौआव थायोबा मोनलायगोन माथो आइखौनो आजां गाजां मोनलायगोनलै खम गरम मोनदों नों दा गिन्दि गानस्लायनाय गस्ला मोजांथ' गानखाया नों नङा अयभास गैखाया नोंहा गोदो सेंग्रानिफ्रायनो अयभास गैखाया नङा आसु दारि हाजारखि नों गोदान गाना डाइरेक्ट खुनानै गारखायो नङा आरो दिनैथ' मिथिखागौ बोथोरा मोजां नङा सनिबार बाराय जाखालायबाय हां थोनोसो मोनखालायबाय सनिबार बारायबाथाय मानो होनबा बेदर गैया होनबाथाय गेस जानाय मोनखाबाय बेफ्रावलाय मा दं जाखो थै सुजि गोरान आइखौनो थिनख'नाबावसो बिमा संनायसो जागोन बे ओंख्रिफ्राथ' नै बलफोरसो जानो हागौ दिनै आं जायाखै गैया थै गैया बेफोरबायदि ओंख्रि बिसो खायद'आ आयौ जेबो नुखायासै आं माबा साराय थोरसि लथाफ्रानो लांदोंसो जारला जोबखाबाय
जेबो गैखायालै बाजै हटेलावसो खारखानांसिगोन नङाबा जानाय नंला बाजै हटेलाव सोरबा जाहोफैदों जानांगौनोबा 아유, 김씨가 니네야. 아유, 나빠지니 와리야. anga 싫어네. 아야, 마 홀빌레. 우르. 아자. 시간을 내미제봐야지. खामानिफ्रा गैया नालाय उन्दुलाजोबना थालायबाय 아유, 칼을 손에 신가지는 딸이미야나. 우리 kind라야. 아유. खामानि गोनां नालाय खामानि गैया जेबो हो बिखि दुगाफ्रानो रायलायबावालै 아유. मानोहाय खामानि गैया जेबो दुगा जेराव थाङा 신가지는 미자는 뭐냐고 자꾸 힐참 보이다가 고래라야. 아유, 아침에 안 동아 올라가는 샤래. 미추냐고 아침 부져봐. थ' बिथुनसिया जाम्बा नालि जारखानि न'खौसो नेफैगासिनो साला नालि फाग्ला न' गैया नालाय बिखुनजोनाव गोदोलाहैबाय आंनि लकेसना 신가지는 나리자르카니 놓고 신이 비비래. 신가지는 아유, 아침아. सैमायानो बिराद दुगाद्रायलै रावखौबो गिथ्राबो नालाय आरो दाखालि जोंखौ अरनानै गुसि गाखोलाबायजोबदों अबेबा जायगायाव फंबायमोनजों बलजों थांफानाया ओमफ्राय गाबो एसे लिंगा जाबोदों आरो ना बिजि थुहैनो लांगासिनो आं दा र' फै न'आव लिंनानै लाबोबाय आरो ना आसोना 르키 신가지니야. फैदो फै